युथफोरनि गय खादों नै रायजोफोर नायनो हागोन बस्था नाजावग्रा हनै र' आं हानि सोर आयं गय खादोंलै रायजोफोर गय युथफोरनि गय खादों ट्रेक्टर सा नै माबा युथफोरनि न'खरसेयाव गय फांसे गय खादों जों दाना गोलैदों खाथ'नांदों बेनिखायनो गय खागासिनो नै ट्रेक्टर सायावनो इन्ट्रेस्टलै गय खानायाव युथफोरनि दा इन्ट्रेस्टल' मोनखायो खागासिनो खालामगासिनो दं नायलांनो हागोन नै सालायग्राफ्रा थांगासिनो दं जोङो ट्रेक्टर सा गय खादों आरोखि ना नै रेसानो गैखाया दा ओरैबायदि मावथिलै नै खानायाव हाखु दाखु खाबाय बेखौ मा होनोमोनलाय इदिखौ गयाखौ बेखौ मा होनोमोनलाय बेदाखौ ट्रेक्टराव डाइरेक्ट जाबनानै ट्रेक्टर सासो खाखायो आरोखि ना नै औ इलाय नै ओरै खागासिनो दं आरोखि ना नै इलाय नै आंबो खागासिनो दङ खागासिनोखानि दै रायजोफोर दंबावो जोंहा बेयाव खासिन खानानै आरोबाव साहा थांबावनांगौ औ गया जोङो सुजेनबाय नै बेसेबां जायो बेसेबां कुइन्टेल जायो सुगासिनो दङ जोङो नै गिर्जानि युथफोरनि न'खरसेयाव फांसे खादों आरोखि जों बेसेबां मोनो 5 कुइन्टेल मोनला थोबायलै जोंनिया ने आग्लाय बिग्लाय अमा मासेनिनो फुरा सुगासिनो दं नै